दे सिलुदा मारिमोनलाय Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सान्दुं गोसाथार नै ओमफ्राय जा सान्दुं नै आं बेयाव थानानै होनो बाबाय हाय लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दा दिनै 15 आगस्टनि थाखाय नोंथांमोनजों आं दिनै ब्लग लाबोनोसै होननानैहाय सानलायबाय होमबा नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै फुंनिफ्रायनो माने ओरैबायदि हाखु दाखु बाबायाहाय मैयानिफ्रायनो रेडि खालामनानै दोनखादों आरो ना बेखौबो आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांग्रोसै ओमफ्रायहाय दिनै मा रेडि खालामबावनांगौ बेखौ नोंथांमोनजों आङो दा शेयार खालामलांबाय थागोन आरो ना ओमफ्रायहाय दिनै आयौ नै मोनाबाथाय माबादो थांलायबाय ओमफ्रायहाय मा होनो दहाय दा फुंनिफ्रायनो माने 7थानिफ्रायनो खालामनांगौ होननानैहाय ओरैबायदि हाखु दाखु जागासिनो आङो जास्ट माने हाखु दाखु ओरैबायदि दुगैनोल' मोनस्लाबदों जेबो जानोबो मोनाखै ब्रेकफास्टबो खालामनो मोनखायाखै ओरैबायदि हाखु दाखु आरो ना ओमफ्रायहाय मा खालामनांगौ दंबावो मैया माखासे खालामनानै दोनखाबायमोन ओमफ्राय होमबाबो जोंनाथ' बारा डेक'रेसन गैखाया ओरैनो जास्ट आरो ना खालामो हिसाबैहाय सिगांनिफ्रायनो खालामगासिनो नालाय जेब्लानाखिनिफ्राय हरगोर तिरंगा जादों बेनिफ्रायनो माने बाबाया खालामबाय थायो आरो ना ओमफ्रायहाय एबारबो नोंथांमोनजोंहाय आङो बेखौनो शेयार खालामलांसै होननानै सानदों दा माबोरै खालामगोन ओमफ्राय आरो दिनै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो नायनोसै नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आङो मा शेयार खालामलांनो हागोन ओमफ्रायहाय दाथ' ब्रेकफास्ट खालामाखै जाहैबाय दा मा खामानि दंबावो माखासे बे बिलाइ थिखोनांगौनिनो माखासे रेडि खालामनांगौ दंबावो आरो ना फुंनिफ्रायनो खालामगासिनो फुंनिफ्रायथ' खालामाखैमोन दा फुंनिफ्राय आङो सिखारनानैहाय दुगैस्रां लोबस्रां खालामनानै नै दा हाखु दाखुनो माने बाबाजोंहाय खालामफानोसै होननानै सानबाय आरो ओमफ्राय मा रेडि खालामनांगौ दंबावो दा मैयानिफ्राय जा रेडि खालामदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांग्रोबानो जाबाय नायलांग्रोदो होमबा नै 15 आगस्टनि रेडिया ओरै जोंहा बेयाव गल खालामग्रोखालायबाय आरो ना खुन्थियानिबाव गायगोन ओमफ्राय नै बेयावहाय गल खालामनानै दोनखाबाय ओमफ्राय बेखौ समान होनोसै होआ एसे गेलेगासिनो ओइ मामै बिदा एम्फौ थायो एम्फौ थायो दान्दायाबो बेनो बेखौ बिदिनो दोनखायो ना मायो जाखो बेयावनो दोनखालायो नोंहा मा मावदों नोंबो खामानि मावदों बेखौहाय माबालानो मा होनो सनलानो ओरैनो सिबस्रांबायल' खान्थाल गोमोन दंबावो गोथां जाग्रासो नै बे थाइसेल'सै ओमफ्राय नै गेटनि बिबारा नै मानला फैजोब्बाय बेवहाय नैबे गेटनिफ्राय नैबे गेटनि बिबाराहाय आया मोसानायल' नै गेटनि बायरायावसो गान दामगासिनो ओमफ्राय मोसालायबावबाय दे मोसादो औ नै दहाय नों माखौ नायदोंमोनलाय ओइ मेगनाव नांगोन हेपि बार्थडे टु इउ माबोरै खालामोनलाय औ बिदि आखाइ खबोनो हेपि बार्थडे टु इउ बेखौ दोनदो दे औ हेपि बार्थडे टु इउ होनदो दे औ हेपि बार्थडे टु इउ नै सोबायबो बेसेबां गोजौ नै नैबे दिनै बिदिल' होनानै दोनथ'बाय आरो बेखौ मैयानि जा खालामखांबाय ओमफ्राय दिनैनि डेक'रेसनखौबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैहाय मा खालामबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा दिनैनि हाबाफारिखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिमथ' होमबा नै बेयावहाय गोथां ओमफ्रायहाय अरेन्ज दङ ओमफ्राय मैदा दङ ओमफ्राय बेखौहाय बानायनानै लागासै होमबालाय बेयावहाय जिङावहाय अरेन्जखौ होजागौमोन ना ओमफ्राय बेयावहाय ओरै गुफुर होनोसै औ दे औ बेयाव अरेन्जखौ होनोसै जेबो प्लेनिं गैयामोन नालाय माबायदि होगोन ओंखायनो माने मारै होगोन मारै होआ आन्दायलायबाय थानाय जादों आरोना ओमफ्राय जायखिजाया बानायलायबाय ओरैनो सिम्पोलैनो
जोंना थिखोनाय गैया जोंना फ्लेगखौहाय बिदि खेबसेनो थिखोखायोसो ओमफ्रायसो बिबारखौ गाहायाव सारनानै लायो बेखौ थिखोनानै लाग्रोखानोसै हारसिंखाय बिदिनो जायो आरोना उपाय गैया हारसिङै मावजोबनांगौ नालाय ओमफ्राय बिदिनो खालामो दान्दायाबोथ' बेसेबांबा गोलाव खालामखायो ओमफ्राय बे आवगोलनिफ्रायनो खालामबाय थाग्राखा दान्दाया बेखौनो दोनबाय थाखायो आरो जेब्लानिफ्राय हर घर तिरंगा जादों बेनिफ्रायनो जोंना बे दान्दाया सोलिगासिनो बेसेबांबा गोजौ नै लोगोफोर आं दिनै फंसे बाथ्रासो बुंनो सानदों दा जोङो 15 आगस्टआवहाय उदांस्रि सान महरै बयबो रंजा खुसियै माने फालियो दा जोंनि गेजेराव नाथाय दासिमबो रेप केस मार्डार केसआ सोलिगासिनो थानाय नुनो मोनो अब्ला जों थारैनो उदां जामारबाय ने लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेनि सायावहाय दाख्लैसो बावैसो आरो जानानै थांलायबाय जे मेडिकेल डिपार्टमेन्टनि सासे हिन्जावसाया बेबायदि रेप केस मार्डार केसनि जानानै थांलायबाय दा थारैनो जोङो उदां जामारनो हादों ने बे उदांस्रि सानखौथ' जों गाजा गोमजायै फालियो जोंनि हादरा उदां जाबाय होननानैहाय नाथाय जों गावबा गावनि जिउआनो जों उदां जानो हायाखै जों गावबा गावनि हादरावनो जों गावखौनो गाव उदाङै थांना थानो हायाखै नङा होमबा लोगोफोर दा खोनायोब्ला जोबोद दुखु मोनो बेफोरखौहाय दे दे जनगणमन दा नै सेलुट होनोसै दे सेलुट खालामनाया नै जोब्बाय जोंना दा बे हाबाफारिया नै ब्रेकफास्ट जायाखैना दाबोनो ओंखायनो आङो मा जानो सान्दों नै अन उनखानाय दङ बेखौसो माबा खालामनानै जानांसिगोन उखैबायबो एसे सानजौबायबो 8:30 जाबाय ओमफ्राय नै ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोखानोसै आङो बेखौ बानायनानै लाग्रोखानोसै लारु जानोसै दिनैहाय जानो गोसो जाबाय आङो जा गोबाव जाबाय जायैया जानोसै बानायनोसै लानोसै आङो माबा दंखायो नारेंखल दंखायो सिबिं दंखायो ओमफ्राय मेथाइ होनानै जानोसै बानायबाय थाग्रोसै आङो बेखौहाय दा नङाबा देरि जालायगोन आङो भिडिअ बानायबाय थाबा ओंखायनो बेखौ आङो जेबो भिडिअ खालामथ'ला आङो थाब बानायनानै जानोसै आरो लारुआ सावबायबो नै आङो जादला जोब्बाय जाय फाराफारि बयबो गुलुमफुजोब्बाय आङो सावबाय जानानै लाग्रोसै आंबा गुरनै गुरथामसो आबैनो सिलुट खालामदो दे आबैनो सिलुट दे सिलुटआ मारैमोनलाय स्कुलनिफ्राय फैखांनानै गामियाव खेला जागोन नालाय बेखौ बेयावहाय गेलेहैनो नागिरबाय आरो रेडि जालायबाय थांफिनसैनो गाखोनो सासे थांसै नै मोजां बारस' दे लामाया मोजां बारस' खोनाबाय फ्रिजनि दै लाखालायनाया नै बावलांबावबायसोमोन बाय बाय नै सासे थांफाबावनोसैलाय फैदो जा खुसि खान्थाल बेगर ओंख्रि जोंहा दिनै खुसिया नाहरलाय ओरै एसे खामानि मावदोंनो गावहा नै आंहा थफ्ला थफ्लि सान्दुं गोसायाव लानानै ओरै थफ्ला थफ्लि लानानै ओरै थांगासिनो थाबायगासिनो थारमाने 15 आगस्टनि नै बेहा दहाय खेला गेलेनाय देरहाबोदों ओमफ्राय प्राइज मोनबावोनो ओमफ्राय बेखौनो लायनो थांगासिनो जोङो दा नायनोसै दा मा खेला दंबावो दा खेला नुबावगोन दा फिल्डआवहाय थांनोसै आरो ना बल खेला दंबावो र' माबा खेला दंबावो नायबावनोसै होमबा नोंथांमोनाबो नुहैगोन आरो ना दहाय फुङाव आङो फैनो हायासै नैबेनि थाखायनो नैबे उन्दुनानैहाय फैनो मोनासै आरो नङाबा थांनो नागिरदोंमोन आङो दा नै फोथारावहाय
थांबाय था नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांसै दा मा खेला दंबावो आयौ थ'थ'खौ जायगा मोनखाबाय आयौ मेंगुलायबायहाय दा नोंथांमोननि जायगायाव सोर सोरनियावहाय बिब्दि 15 आगस्टआवहाय खेला जायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे मा खेला जायो नोंथांमोननि जायगायावबो जायो नामा नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनावहाय नै आं दा थांबाय थानोसै नै मोनखानोसै जोंना फिल्डआहाय नै जिदोमा दङ या जिदोम दङ नै आयौ नै मोननोसैबो हैलाय लामाया नैबे जोंनि माबा स्टार्ट जानाय लोगो लोगो गामि स्टार्ट जानाय लोगो लोगो बेयाव मेन रड दङ नालाय बेखौ बारबानो मोनबाय आरो जोंनि गामिनि फोथाराहाय आयौ बोरिया आजां-गाजांथारलै आजां-गाजां बिराद एक्सिडेन्ट जायो बेवहाय मोजाङै बारनांगौ बे लामायावहाय दाख्लैथ' माबानि माबायावहाय महामायायाव थैनायाथ' आयै थोस नायनो हाया हा माबा साथाखौ मारै हमखो एसे गोजौ हम आयदै मेंबायहाय अबायथो जोंखौसो गिबावदों लामा बारस'नायखौ नै फिल्डआव सफैबाय आङो ओमफ्राय दाबो फैजोबाखै गेलेग्राफ्रानो लेंहरलागासिनोसो ओमफ्राय अखा दोमैलु एसे जाहांबाय सान्दुं दुंनाया नै खमायबाय नै गेलेगासिनो थांगासिनो बेहा गेलेनायावसो हांसो खेलानि नै हांसो हमगोन बेयावहाय बिहामजो पार्टि बिखुनजो पार्टि बेखौ बानायगासिनो नै गथ' गथ'साफोरनि गासै रोखोमनि गेलेनाय बादायलायनाय बेखौ लादों फारियै 100 मिटार रेस खारनाय एम्बु बारनाय दाउला सौलायनाय बेबायदिनो गोबां रोखोमनि जोङो गेलेनाय हाबाफारि लादों दा जोंहा माखासे बादायलायनाय हाबाफारि बिमानैखौनो गथायनो थाखाय मालबिका बिनानावखौ गथायनो थाखाय खावलायबाय गावनि आखाइजों फार्स्ट प्राइजआव सिगांजों फैबाय बान्था होनाय लोगो लोगो बयबो आखाइ खबना बरायनांगौ दे बयबो औ आखाइ खबबाय दे गोजोननाय थाबाय आसा खालामदों बिदिनो नेक्स्ट समावहायबो मोजां बादायनानै देरहासार जानो हायो नैथि बान्थाखौ मोननो हादों एलेक्स बर' सिगां फारसे फैनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय नैथियाव दङ सानसोरां नार्जारि गोजोननाय थाबाय प्राइज डिस्ट्रिबिउसना जोब्बाय दाना दुरुं बोलायनाय गेलेनोसै सिख्ला बुरिनो बिहामजो पार्टि बिखुनजो पार्टि नेदा बोलो दं सिख्ला पार्टि बिसोरो औ रेजना बुरि पार्टि बुरि पार्टि बुद्रु जाजोब्बाय उनाय बुरि पार्टिया बुद्रु जाजोब्बाय खेबसेयैनो फिउ एबार दाना बिहामजो पार्टि एबार दाना बिहामजो पार्टि सिख्लाजों नाय सिख्लाफ्रा जेनबाय बाजाय नायनोसै दे देखायदो दुरुं बोनायनि बान्थाया नै 15 आगस्टनि बोलो होदोंमोन ने बाजै औ हानांजोब्बायसो हांसोआ नै लाबोबाय
पार्टी हनै बोराय पार्टी गरसे सोबायनो नै हांसो खेला गेलेनो खाथेगासिनो मेगन हांसो खेला स्टार्ट जासिगोन दा नै खोमसि जाबोहांबाय ओरै जों फुटबल खेला जागासिनो बेजोंहाय ओरै सेंग्रा बोराय बिहामजो पार्टि सिख्ला पार्टि आरो बुरैनि दंबावो हांसोआवनो मोनथार सिख्ला पार्टी बिहामजो पार्टी आयौ नै फैजासिगौ आयौ नायजोबनो हानाय नंलाहाय थांनांसिगोन ओइ बाबा थांसै फैदो ओइ थांसै आयौ नै दा बारहुंखा बारबाय थांसै जोङो नायजोबनो हानाय नंला औ नायजोबनो हानाय नंला बिराद अखा हाबोसिथारसिगौ थांसै जोङो होनबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै दे आं दिनैनि बे भिडिअखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं अखा हाजेनबायबो